दोंब्रुद निजोरा खन्थाइगिरि हरद दोंब्रुद निजोरा बोहैलां निजोरा बिखाजों बिखा फुदुलां गुदुहुलां सुबुं सोलेरनि दलर बरथा बै मोनहासयै नुहुरै मुलुग हिरिम्बा मैरनिफ्राय सोमदोन थुलारांसिम बासिराम बिरगोस्रिनिफ्राय उपेन प्रमदसिम बेनिफ्राय बोहैलां जिरि सिरि आयो आगोमा जिउ निजोरा हिनथालां फारि जारिमिन हारिनि देरहानाय जेननाय नाख्रेब जानाय दिन्थिलां थैसाम देगु गारायनि गैया नों मोगथां महर मोखां गैया जुगामि अन्थायाव दाखांरेगा सिरियै जोमै रुखु सोगाबो माब्लाबा सोंखि होयो राफुदायनो गोरबोजों गोजामा गोमोरलाङो गोदाना जोंखाङो बोहैलां नों दोंब्रुद निजोरा बिखाजों बिखा गोजोन्थों।